जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै फैखाबाय स' बाथ्राया जोबोद माने साननो गोनां जादों आरो जोबोद सिरियास इस्यु दिनै तारिखावहाय नुदों BTC नि इलेक्सन फैगासिनो दङ आरो बेखौ लानानै सोरबाया टिकेट दाबिदार हिसाबै सोरबाया मुङा गोलैबाय आरो सोरबाया गोलैयाखिसै जायनि फलाव गोबां हुलुस्थुल थासारिया सोमजिनाय दङ जोंनि गेजेराव सोमजिबाय आरो सोरबाया टिकेट मोननायनि खाथिराव दिनै गोबां एटम बमा गावबाय माने एटम बमा गावनानै रंजाबाय फुरथि खालामबाय खासि दामसा खालामबाय स' बेनो नोंथांमोनजों एसे जोंनि मोन्दांथिफोरखौ शेयार खालामनोसैलाय नङा होमबा आरो शेयारखौथ' खालामनो हायो नङा होमबा आरो माने समाजल' खालामनो हायो आरोना खिन्थु सोर माबोरै जागोन सोर देरहागोन मा जागोन बेखौथ' जों बुंनो थाङा दा बिथांमोननि खाफालनि बाथ्रासो नङा होमबा रायजो राजाफोरनिफ्राय सोर बांसिन अनसायनाय मोनो सोर बिनो देरहागोन आरो जाय खम अनसायनाय मोनो बे माहाथो देरहानो हागोन बे आरो बाथ्राया स' ओरैबायदि जागासिनो दं दा नोंथांमोननि गेजेराव जों नुखाबायानो आरो सिरियास इस्यु दै बे जों मोनबाय दा जोङो नुदोंखि मोननै आनसलिक दलनि गेजेराव मोननैबो एखे कन्डिसन दंगासिनो दं दिनै मोननैबो आनसलिक दलनिफ्राय दिनै सोरखौबा टिकेट होबाय सोरखौबा होआखै खारनाव दिनै दुखुजों धिक्कारजों फ्लेग सावलायनाय जाबाय आरो माने निर्दलि उदां बिजाथि गसंनोबो बिथांमोना राजि जालायनाय जाबाय आरोखि हुलुस्थुल जाबाय बुख्रुब सुख्रुब जालायबाय सियार टेबोल बुख्रुबनाय जालायबाय बिथांमोना दुखु मोनबाय गावनि माने फसायनाय गावसिनि माखासे डिमान्ड खालामनाय माने माबाखौ मोनैनि खाथिरावनो बिथांमोना दुखु मोननानै दिनै आरो फिन बिथांमोनहा खुद्रिसाबाय आरो दल नागारनानै बिथांमोना दिनै प्रतिश्रुति होबाय आरो खोथा होबाय दा बे आयदानि सायावनो जोङो नोंथांमोना नुखाबाय आरो पार्टियाव बेफोरबायदिया जाया नङा जायो आरो दिनै सोरबाया माने गावनि फेभारनि मानसिया मोनाबा दुखु मोननानै आरो निर्दलि होयोब्ला बेयावनो बै माने हानजानि बिजाथिया जेननाय जायो आरोखि निर्दलि होग्रायाबो देरहाखाला आरो जाय हानजानि केन्डिडेट बेबो देरहाखाला देरहाखाया आरोखि बिदियावहाय मारै होनना बुङोबा नोङो निर्दलिबो जाहैबाय नों उदाङै जुदि होनायमोनब्ला उदां हारसिङै जुदि होनायमोनब्ला खुनु दलजों नोङो लोगो गैयाबालानो सिगाङावनो जेनेबा नों मोनफ्रोमबो दलजों गैखाया बे हिसाबै जुदि नोङो होनायमोनबा नों देरहागौमोन नाथाय दिनैनि तारिखाव नोङो बे दलाव दंखायो दलाव थानानै माने टिकेट मोनैनिसो दुखुजों नोङो निर्दलि गसंबाय बोरै जानो खालि बे भट बोखावनाय आरो जाय टिकेट मोनग्रा बेखौ माने फेजेननायनिल' मोनसे माबा जायो आरोखि बेयो खामानि जायो थारमाने बेखौ दा जोंनि गेजेराव जाहैबाय मा सोरबाफ्रा टिकेट मोननायनि बिराद हासि थामसाबो जादों रंजादों दानि इसेबां रंजाखाबाय देरहागोन नामा 100% मोनफ्रोमबो दला दिनै बिराद रंजाबाय फुरथि जाबाय फुरा फुरथि एकदमबारे देरहाखाबाय सियर 100% देरहासिगोन बेबायदि मोनसे आरोखि अब्लाथ' गासिबो जोङो मा मोनफ्रोमबो पार्टिनि मोनफ्रोमबो केन्डिडेट मोनफ्रोमबो बेयाव देरहागोन बिदिब्ला नङा होमब्ला जों बिथांमोननि रंजानायखौ नायोब्ला खिन्थु बिथांमोना सिङाव हाबबोनो हाबाखै बिथांमोना बुथ लेभेलनिफ्राय जेरैबायदि डाटा कालेक्सन खालामनांगौमोन बेखौ खालामोना खालामाखै आरो खालामनानै बिथांमोना बेसेबां मोनदों गुबुन दलफ्राव बेसेबां दं आरो गुबुन गावनि पार्टियाव बेसेबां दं बेखौ नोजोर होना होआखै बिभिन्न जाथि जनगोष्ठीनिफ्राय बिथांमोननि भटआ बेसेबां थांगोन बेखौ नोजोर होना होदिया नोजोर होनांगोन रंजाबाल' जानाय नङा आरो दानि हासि थामसा रंजानानै माबाब्ला जानाय नङा जोङो माखासे ग्राउन्ड रिपर्टखौ जों लानो नांगोन जोङो एकदमबारे ग्रासरुट लेभेलाव थांनानै जायफोर माने आइ आफाफोर भट होगोन बिथांमोननि जों खाथियाव थांनांगोन बिथांमोननिसिम जोङो सोंहैनांगोन बे बाथ्राया बोरै जामारदों आरो जायफोरखौ बुथ कमिटिनि मेम्बार्स होदों जायफोर प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारि होयो आरो बुथ कमिटियाव बिथांमोना माबायदि रिपर्ट हरदों बिथांमोना फल्स रिपर्ट हरदों ना जेनुइन रिपर्ट हरदों सोरबाया लाजिनानै माने फल्स रिपर्टबो हरनो हागोन ना बा सोरबाया माने दुखु मोननानैबो फल्स रिपर्ट हरनो हागौ ना गावनि माबाखौ बासायनो थाखाय नंखायबो हरनो हागौ ना बेखौबो नोजोर होनांगोन बिथांमोना जायफोर केन्डिडेट जादों बिथांमोना जेखियानो जाथों मानो ओरैबो दावराव दिनै हयथ' गोबां नमिनेसन होगोन बा दिनै गोबां नमिनेसन होगोन बा होबाय आरो गाबोनथ' लास्ट जाहैबाय गाबोनथ' होजोबगोन गासिबो थानाय दा सोर निर्दलि होमारो सोर होमारा बेखौ जों दिनै मिथिसिगोन खिन्थु दिनैबो सोरबा निर्दलि होनो हागौ आरो गतिके पार्टियाव थानानै पार्टियाव टिकेट मोनैनि दावराव दावसि जानायनि उनावहाय बै मानसिखौ जुदि कनभिन्स खालामनानै जुदि दोनफिननो हायाब्ला बेखौ माबा मोनसे खालामनानै दोननो हायाबा जाय पार्टिनिफ्राय टिकेट मोनदों बे बिथाङाबो जेनखाबाय आरोखि बेवहाय खुनु देरहानायनि लोगोआव थाखाला
आं सानदोंमोन मा बबेबा मोनसे पार्टियाल' बेफोरबायदि दावराव जादों होननानै जों दिनै नुबाय माने एखे थारमाने जेरावबो एखे पार्टिनि माने टिकेट फसायनाय जायफोरखौ माने लुबैदोंमोन बेखौ मोनैनि खाथिरावहाय दिनै बेफोरबायदि जाया नङा जाबाय। थ' जिखियानो जाथों मानो आं लुबैदों जोंनि गासैबो दैदेनगिरि आरो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि सारमोनखौ आं सेलिउट खालामो। बेनिफ्राय आं नोंथांमोनखौ लुबैदों जे नोंथांमोनहा फ्रि एन्ड फेयार मोनसे पलिटिक्सखौ गेलेदो। गोसो बायदि जेसेबां हायो नोंथांमोनहा नोंथांमोननि प्रफिसिटि नोंथांमोननि मा मावनो नागिरदों फिउचाराव इन फिउचाराव नोंथांमोननि प्लेन पलिसिफ्रा मा बेफोरखौ मोजां इमप्लिमेन्टेसन खालामनो नाजादो। आरो जोंनि जायफोर पलिटिकेल हान्जायानो बिटिसिखौ सासन खालामामोन नोंथांमोना पलिटिकेलि खाथिरावल' जेन' खामानि मावा। बड'लेण्डआव गुबुन माखासे मानसिफ्रा हाबनानै जोंखौ गादबगोन नामा, गुबुन मानसिफ्रा दिनै हाबै हाबै जोंजों पपुलेसनजों जोंखौ सुबुं सानखोजों जोंखौ गाग्लोबगोन नामा बेखौबो नोजोर होनांगोन। दिनै जोङो पलिटिकेलाव थानानै खिन्थु जों पलिटिकेल होननानै जुदि गुबुनखौ जों बेफोरबायदि होस्रांनाय खामानिखौ लायोबा, गुबुनखौ जोङो जायफोरनाखि बेदखल हाबना दं बिथांमोनखौ जों होस्रांनाय खामानि लायोबा बिथांमोन जाथि गोनांखौसो जोङो बन होनाय नङा बेबायदि साननानै थाबाय थायोब्ला खिन्थु जोंनि बिटिसिआबो सानसे बिपद दङ। जोंनि बिटिसिआव बिपद दङ। दिनै दा आसामाव होस्रांनाय मोनसे खामानि लागासिनो दङ। स' बे होस्रांनाय खामानिफ्रा जोंनि बिटिसिआव दासिमबो जायाखै। थांनाय गोलाव समावबो जायाखै, इभेन दाबो जायाखै। जादों होननानै बुङोबा खालि फरेस्ट ओनसोलावल' जादों। खालि फरेस्ट ओनसोलावल' जादों आरो फरेस्ट ओनसोलावल' जादों खिन्थु माखासे फरेस्ट ओनसोलनि अनगायैबो जाय सरकारि मानसिफोर दङ रिभिनिउ जायफोर ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लक्स ओनसोलावहाय गोबां मानसिफोर हाबनानै थाबाय आरो बिथांमोनखौ दिनै होस्रांनो थाखाय ट्राइबेल अर्गेनाइजेसननिफ्रायबो कलासाम ट्राइबेल संघनिफ्रायबो गोबां माखासे माबा होबाय आरो हाइकर्टनिफ्राय अर्डार फैबाय। होसेयावबो होस्रांनाय खामानिफ्रा गोबां माने दङ आरो बेखौ ट्राइबेल अर्गेनाइजेसनफ्रा मोजाङै मिथिगौ। दा गतिके आंनिफ्राय खावलायनाया बेनो नोंथांमोना देरहानानै फै, जोबोद मोजांनि बाथ्रा, वेल एन्ड गुड। नोंथांमोनानो सासन खालामगोन, वेल एन्ड गुड। रायजो राजाफोरनि सासन खालाम, जायखि सरकार फैया मस्ट वेलकाम। जायनि मोजां मावनानै दिन्थिनो हादों, जायनि राजखान्थि हान्जानि एइम्स एन्ड अबजेक्टिभ्सफ्रा प्लेनिंफ्रा मोजां आरो बिथांमोननि मेनिफेस्ट'फ्राव होनाय माखासे माबाफ्रा जेनाखि मोजां बा फिउचाराव सुबुंफोरनि थाखाय खामानि मावगोन, रायजो राजाफोरनि थाफानाय खामानि मावगोन। स' बिथांमोन बायदि माखासे मोजां राजखान्थि हान्जाफोर देरहाना फैगोन। देरहानानै नोंथांमोना मोजां खामानि मावबानो जाबाय। रायजो राजाफोरनि थाफानाय खामानि मावदो, रायजो राजाफोरनि अबुजाखौ बुजिदो, बिथांमोननि दुखु सुखुखौ बुजिदो आरो कारापसन फ्रि खालामनो नाजादो। नाथाय कारापसन फ्रि दिनैसिम हायाखै आरो बेफोरबायदि साख्रि बाख्रियाव दिनै साख्रियाव रां रुफा होनानै माने माबा लानाय साख्रि लानाय बेफोरखौबो नोंथांमोना इनभेस्टिगेसन खालामदो। जे आसामाव चिफ मिनिस्टारनि मोनसे एन्टि कारापसन मोनसे टिम दङ। दिनैबो आं लुबैयो बिटिसिआव जाय सिट जागोन बिटिसिनि सिटआव बेबायदि मोनसे टिम थानांगौ। बिथांमोना हमनांगो गावनि मानसियानो जादों सोरबायानो जाथों बेखौ हमनांगोन आरो हमनानै जेराव दैथायहरनांगोन अब्लासो कारापसना लासैनो जों फोजोबनो हागोन। दिनै आसामाव बेसिबां ट्रेन्सपेरेन्सि जों बिथांमोना दिनै साख्रि होगासिनो दङ, थाइसे फैसा होनाखै। दा गतिके जायनि सरकाराव फैयाथों मानो बिथांमोनानो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायो आरो मावफुंथों बेखौनो आं खावलायदों। आरो दिनैनि दा रंजानायफ्रा बेथ' ओरैनो रंजानाय, जेब्लानाखि 26 तारिखआव रिजाल्ट होगोन अब्लासो मेगनाव मोदैगगोन सोर जेनदों सोर मादों बे आरो। खिन्थु बुजिनांगोन, बेनिखायनो नोंथांमोनाबो दैदेनगिरि सारमोनाबो जेरैबायदि नोंथांमोना पब्लिसिटि होदों, खोथा होदों, बेफोरबायदिखौ नोंथांमोनानो माने होथारनानै रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मावफुङो आरो जेसेबां हायो कारापसन फ्रि खालामनो नाजायो आरो जायफोरनाखि बेदखलकारिफोर बिथांमोनखौ माने